खुलुमबाय लोगोफोर दिनै आङो बड'लेण्ड हिर' आरो राकेश ब्रह्म बिथांमोननि मोननैसो बाथ्रा बुंनो फैदों लोगोफोर नोंथांमोना बयबो सिनायखायो दिनै बड'लेण्ड हिर' आरो राकेश ब्रह्म बिथां सारमोनखौ दिनै बिथांमोननि आं फंनैसो बाथ्रा बुंनो फैदों लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायबाय थाबानो जाबाय अके लोगोफोर दिनै नोंथांमोना राकेश ब्रह्म सार जोंहा इउपिपिएलनि मानगोनां नङा होनबा एमएलए ओमफ्राय जोंहा बयजोंबो सिनायजानाय मुंदांखा बड'लेण्ड हिर' बिथांनिसिम फंनैसो बाथ्रा बुंनो फैदों नोंथांमोना थारैनो दिनै नोंथांमोना बयबो सिनायखायो बिथांमोना बर' रायजो राजा बयजोंबो सिनायजाखानाय नङा होनबा राकेश ब्रह्म बिथाङाथ' इउपिपिएलनि दैदेनगिरि नङा होनबा बेजों लोगोसे ओमफ्राय बड'लेण्ड हिर' बिथाङाबो दिनै गोबां इउटुबानो जा फेसबुकआनो जा बिथाङा गोबां फल'वार्स दङ नङा होनबा बिथांखौबो दिनै बयबो सिनायो दा मेन बाथ्रायाव फैनोसै लोगोफोर नङा होनबा दा दिनै नोंथांमोना नुगासिनो ससियेल मिडियायाव गोबां दावराव दावसि जागासिनो नोंथांमोना थामिलाव नुनाबो मिथिखाबाय जानांगौ नङा होनबा दा बिनि सायावनो आङो फंनैसो बाथ्रा बुंगोन बड'लेण्ड टाइगारा दिनै माने आं दिनै फेसबुक नायदोंमोन बिथाङा जिहेतु वर्ल्ड काप फुटबलनि वर्ल्ड काप मेच सोलिगासिनो दा बेवहाय बिथाङा गावनि फेसबुक आइडिनि गेजेरजों माने अमा मासेनि चेलेन्ज लादों माने जायफोर जुदि बिथांजों माने जाय देरहागोन वर्ल्ड कापाव नङा होनबा बाहेर देशाव नोंथांमोना मिथिखादो ब्राजिल माबा बायदिसिना चाइना नङा होनबा बिसोर माने गोबां रोखोमनि हादोरफोरजों माने दा फुटबल मेच सोलिगासिनो दा फाइनाल जासिगोन खोनानो मोन्दों 19 तारिखआव जागोन होननानै ओमफ्राय दा गोबाङानो नायनाय मानसिफोरा मिथिखायो दा जाय देरहागोन बिजों माने बड'लेण्डजों जुदि माने चेलेन्ज खालामनो गोसो दंबा अमा मासेनो चेलेन्ज खालामनो हागोन होननानै बुंहरदों आरो जेनेबा कन्टेक्ट नाम्बार लालायनो हागोन बिथांनि माने फेसबुकाव थांनानै नाय नोंथांमोना नंखाय सानदोंबा बेराफारसेथिं नोंथांमोना दा ससियेल मिडियायाव मैया दाख्लै जालांनाय जाथाय जिहेतु आसामनि रायजो सभायाव नङा होनबा जिहेतु बर' रावखौ खोमारगोन होननानै मोनसे एसामिस निउसाव नुदोंमोन नङा होनबा दा बेखौ लानानै दिनै राकेश ब्रह्म सार बिथांमोना मानाव गेदेर बिथां सारा फंनैसो माने बाथ्रा बुंदों बिनि सायाव दा गोबाङानो दा जिहेतु दिनै जोंनि बिटिसि एरियायाव बा बड'लेण्ड एरियायाव दिनै बे निउसखौ खोनानाय लोगो लोगोनो माने जोंनि बनसुनि आफादानो माने बेफोर एसे मुं लाना बुंदों आरो जेनेबा गोरोन्थि जायो जेनेबा गोरोन्थि जायोबा निमाहा बिनाय थाबाय दा बनसुखौनो लानानै थांखिनाय नुनो मोन्दों गोबां मानसिफोरानो एसामिसनि गोबां सुबुंफोरा गाव गावनि निउसफोराव बुंगासिनो दिनै माने बर' मानसिफोरा जोंनि माने एसामिस रावखौ माने गोसोम हांगार फोननाय माने गोबां लासिं सिं फोनांबाय बेफोरनि सायाव दिनै राकेश ब्रह्म सारा बुंदों आरो जेनेबा बंसुआनो जा मायानो जा जेनेबा मोनसे टिका लानायनि बाथ्रा गोनां गैया जेनेबा मोनसे हारिखौ माने सनमान होनांगौ माबा होनांगौ बेफोरबायदि गोबां बाथ्रा बुंदों नोंथांमोना थांनानै नायनो हागोन जोंहा राकेश ब्रह्म सारा मा बुंदों नङा होनबा दा बेखौ लानानै माने गोबां गोदोर इस्यु जालांनो हागौमोन होनबा दिनै जों फेसबुक खुलिबानो गोबां बेफोरबायदि एसामिसनि मानसिफोरा बुंनाय नुनो मोनगासिनो नङा होनबा दा बेखौ थाबैनो जोंनि मानाव गेदेर सारमोना थाबैनो माने समाधान खालामनांगौ रायज्लायनानै ओमफ्राय बे जाहाथे गोदोर इस्यु जाया बेखौनो खालामनो थाबाय नङा होनबा दा गोबाङानो दुखु मोनदों बर' मानसिफोराबो जेनेबा गावनि रावखौ खोमाजानो गिनानै नङा होनबा दा बेखिनि बुंना दोनथ'बाय लोगोसे भिडिअखौ मोजां मोनदों लाइक साबसक्राइब खालामनो थेंक इउ सो माच